दैदेनगिरिखौ लाबोबाय आरो बे प्रग्रामखौहाय इसोरनि आशीर्बाद इसोरनि बोरा बिनि गेजेरजों दैदेनलांनो थाखाय दिनै डेडिकेसन प्रग्रामखौ बे खामानिखौ आंनो होबाय बिनि थाखाय आं हामबाय होनदों जोंनि मानगोनां पास्टर आरो बिथांनि स्टाफ जेसेबांनाखि रायलायनानै बे प्रग्रामखौहाय थि खालामनानै होबाय लोगोसे दिनैनि बे मोजां मोनसे फेल'शिपआवहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन मण्डलीनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन न'खरनिफ्राय सफैनो हानाय बिसासिफोर जेसेबां दिनैहाय गेदेर उन्दै गार्जेनफोर बेवहाय नुजाफैनो हाबाय आं बयखौबो आंनि एरिया हिसाबैहाय ना पास्टरेट एरिया हिसाबै आंनिनो सिङाव बे थाबाय बेनिखायनो जेसेबां पार्टिसिपेट खालामफैबाय आङो बयखौबो आङो प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङावनो अननाय आरो गोजोननायखौ जासिबाय थाग्रोबाय लोगोसे दिनैनि बे मोजां मोनसे प्रग्रामखौहाय जोङो मोननैसो शास्त्रबाद फरायनानैहाय जों बिसिनि थाखायहाय लोगोसे जों मास प्रेयार खालामनानै होगोन ओमफ्राय बिथांमोनखौहाय जोङो इसोरनाव गथायनानै दिनैनि डेडिकेसन प्रग्रामखौहाय जोङो बेयावनो फोजोबगोन मोनसे शास्त्रबाद नायनि दिनैहाय जोङो बहाय फारियै फरायनानै खोन्थाखाबाय जोंनि दिनैनि बे खनसायगुरि बेप्टिस्ट फेल'शिपनि दैदेनगिरिफोरखौहाय आङो बहाय साफा साफा बुंबावनाय नंलिया जोङो मोननैसो शास्त्रबाद फरायनानैहाय आङो आर'जनि आयदा खालामनानै जोङो लोगोसे मास प्रेयार खालामनानै बिदाय जों खालामसिगोन बेयाव दङ जोङो नुनो मोनो जाबाय गोथार शास्त्रआवहाय जे माखासे अल्ड टेस्टामेन्ट बेनिफ्राय निउ टेस्टामेन्टआव नायब्ला जों नुनो मोनो जोङो बहाय जुसुवानि बिजाबाव जेब्ला जों नायो एकनिफ्रायहाय एक अध्यायनि 5निफ्राय 6 पद बिनिफ्राय प्रथम पिटरनि 5 अध्याय 4निफ्राय 8 पदआव नायब्लाबो जों नुनो मोनगोन बिनिफ्रायहाय आङो दिनैहाय बे मोजां मोनसे प्रग्रामावहाय प्रथम तिमथिनि 3 अध्यायखौ आङो एकनिफ्राय ससे फरायनो थाखाय सानबाय बहाय माखासे मण्डलीनि मावग्राफोरनि सोमोन्दैहाय मोजाङैहाय लिरनाय दङ बिनिफ्रायनो आङो फंनैसो बुंनानैहाय आङो इसोरनियाव आर'ज खालामलायनानैहाय दिनैनि बे डेडिकेसन प्रग्रामखौहाय आङो खालामसिगोन बाव ओरैबायदि लिरनाय दङ जाहैबाय मण्डलीनि दैदेनग्राफोर बे मोनसे नंथारगौ बुंनाय बाथ्रा जाया मण्डलीनि दैदेनग्रा जानो हास्थायो बियो मोजां हाबाखौनो मावनो हास्थायो मण्डलीनि दैदेनग्राया बेबायदि जाथारनांगौ रावजोंबो दाय हमजाथावै सासेल' बिहि गोनां फेयि माने निसा बुस्थु बाहायै बेनिफ्राय गावखौ हमथानो हाग्रा आदब गोनां आलासि सोंग्रा आरो फोरोंनो हाग्रा फेग्लुंनाय एबा रां लुबैसुला गुरैयै थाग्रा आरो नांज्लायबायनाय गैयै रां लुबैयै न'खरखौ मोजाङै खुंनो आरो गथ'फोरखौ मानिहोनो हाग्रा जाथारनांगौ मानोना जाया न'खरखौ माबोरै बेंनांगौ बेखौनो रोङाब्ला बियो माबोरै इसोरनि मण्डलीखौ दाव दाव खालामनो मण्डलीनि दैदेनग्राया फोथायनायाव राजोबै गोदान ख्रिस्टियान जानो नाङा नङाब्ला बियो दुबगां जानानै सैताना खोख्लैनानै बियाव गोग्लैनो हागौ बियो मण्डलीयाव गैयै गुबुन मानसिफोरजोंबो मानिजानाय जानांगौ अब्लासो बियो लाजिनांनाय नङा आरो सैताननि दौलिङाव गोग्लैनाय नङा जोङो दा बहाय नुनो मोनो जाहैबाय आरो जोङो बयबो बेखौ मिथिखायो बिसेसकै दिनैहाय इसोरनि अननायनि गेजेरजोंहाय बे हालामावहाय इसोरा गावनि मोजां मोनसे इच्छाखौहाय ना इसोरहा परिकल्पना थायो जोङो शास्त्र जेब्ला जों नायो इसोरा गावनि मण्डलीफोरखौ एबा फोथायग्राफोरखौ दैदेननो थाखायहाय गोबां दैदेनगिरिफोर नाबिफोर आरो बेबायदिनो मा होननानै बुंदों लिडारशिप ना दावहा नांग्राफोर आरो हादुंग्राफोर बेबायदि इसोरा गावनि जातिफोरखौ दैदेननो थाखाय मन'नि खालामबोदों आरो सायख'बोदों दा दिनैबो दाबो ना दा जोङो नुनो मोनो जाहैबाय दानि जोंनि बे आथिखालनि जों इसोरनि बिसासफोरखौ दैदेननो थाखायहाय जेब्ला जोङो शास्त्रखौ नायो बेवहाय माखासे जोंहाय बोसोन होयो माबायदि
बेक्तिफ्रा दिनै मण्डलिखौहाय माने बाहागो लोगो लानो हागोन ना दा जों बेवहाय फरायबाय आरो जों मिन्थिखागौ आरो बे मोन्थिनायनिफ्रायनो जों एसे गोथार शास्त्रनि बाथ्राखौ जों एसे नायनो नांगौ ना मानो होननानै बुङोब्ला मण्डलियावहाय गोबां जोङो नुनो मोनो जाहैबाय बिसासिफोर थायो आरो बे बिसासिफोरखौहाय दैदेननो थाखाय इसोरा गुबुन गुबुन रोखोमनि बोर होयो आरो बे बोरखौ लानानैनो आफा इसोरा सिगांनि गावनि जुगनि समावबो आरो नाबिफोरनि समावबो राजाफोरनि समावबो बियो बेबायदिनो लुखांबोदों दाखांबोदों दिनैबो दाबो ना बेवहाय जायफ्रा बिबान मोनबाय बिसोरो सिनायलायबाय सोरहा दिखन जानोहाय उपजुक्त सोरहा ट्रेजार जानोहाय बाहायनो जोथोन लानो हानाय आरो सोरबायदिया दिनैहाय सेक्रेटारि रेकर्ड खालामनो हानाय बेबायदि इसोरनि टेलेन्टफोरखौ नुनानैहाय दिनैहाय बेवहाय जोंनि फेल'शिपखौ दैदेनलांनो थाखायहाय जायफोरखौ सायख'बाय खुब मोनसे बेसेन गोसा आरो बे सायख'जानाय लाबोजानाय बेक्तिफ्रा गमामायै नैबे शास्त्रनि बाथ्रा तिमथि थिनयदायनि जि बाथ्राफोर बेफोरनिफ्रायहाय बिसोरो थख' जानाय इसोरनि रायजोखौहाय जोथोन लानो हाग्रा धोरोमिया इसोरनि बोरजों दै लुखांजानाय बिसासिफोर बेनिखायनो दिनैहाय आङो बेखौल' बुंनो थाखाय साननो जाहैबाय जोङो बेवहाय जेब्ला जों नायो जों नुनो मोनो जाबाय 1 पिटरनि 5 अध्याय 2निफ्राय 4 पदआव जेब्ला जों नायो बेवहायबो नुनो मोनो जाहैबाय जे इसोरनि बेबायदि मण्डलिखौहाय दैदेननो आरो मण्डलिफोरखौहाय जोथोन लानो थाखायहाय माने मोजां बोसोनफोर आरोबाव जोङो बेवहाय नुनो मोनो 2 पिटरनि आं बेखौ फरायबाय 2 पिटरनि 1 पिटरनि 5 अध्याय आङो बेवहाय 2निफ्राय 4 पदखौहाय नायनि आङो फोजोबनोसै जेब्ला जों बेवहाय नायो अब्ला जों नुनो मोनो जाहैबाय नोंसोरनो इसोरनि गथायनाय मेन्दाखौ मोजाङै दैदेनदो बाबांसिनजों नङा गोसो गुदुंजोंसो इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो रांनि थाखायल' नङा नाथाय बिसोरखौ हेफाजाब होनो गोसो होनानै मावदो दाव दाव खालामनो नोंसोरनि आखायाव गथाय जानायफोरनि सायाव नोंसोरो गुरैयै गोरायै बाहायालाबानो नोंसोरखौ नायनानै सोलोंनाय बादि बिसोरनि सिगाङाव नोंसोरो दैखुन्थि जादो दा जों बेवहाय नुनो मोनबायना जोङो गुरै गोसोजों आरो गमामायैनो बे फेल'शिपखौहाय दैदेनलांनो थाखाय जेरैबायदि बिसासिफ्रा सायख'बाय गुरै गोसो थानायखाय आजावनानै लाबाय आरो शास्त्रआ दा बुंबाय दैदेनगिरिफ्रा बयनिख्रुइबो दैखुन्थि ना आरो दैखुन्थि जानायनि गेजेरजोंहाय मावनाय दांनाय रायज्लायनाय थानाय जानाय बे गासैबो बिथिङावहाय माने गुबुनफ्रा जेन' फल' खालामनो हायो बेबायदि दिनैहाय शास्त्रआ जोंनो खोन्थादों नाथाय गोबां समावहाय जों नुनो मोनो ना मण्डलिफ्रावहाय जेब्ला जों नायो गोबां जोंनि बिसासिफोर दैदेननायावहाय मालाबा मालाबा सौदुरो ना सौदुरो आरो बेबायदि सौदुरनाया बेनो गोरलै गोरलै बिसयावनो जानाय लोंनाय बेनिफ्राय माखासे रायज्लायनाय माखासे केरेक्टार्सफोर मरेलफ्रावनो माखासे बिसासिफ्रा दुखु मोनो नाथाय दा जोंखौहाय बुंनो जाहैबाय शास्त्रआ जे जोङो दैखुन्थि जानानै जुदि सोलियोब्ला बे जोंनि फेल'शिपआव थानाय एबा मण्डलिनि सिङाव थानाय साफ्रोमबो बिसासिफ्रानो बेबायदि थांनांगौ बेबायदि सोलिनांगौ होननानैहाय जोंखौ नायनानै ना बिसोरो जेब्लाबो जोंनि उन उन बिसोरो फल' खालामगोन आरो गेदेर मोनसे रंजानाय जागोन आरो बिसोरो जेब्लाबो मा होननानै बुंदों रंजा खुसि जोंनि बेबहारखौ नुयोब्ला बिसोरबो गोजोननाय रंजानाय मोनो नाथाय गोबां समावहाय जोंनि पास्टरफ्रानो मा खालामो माखासे गोरोन्थिफोरखौ बाहायो माखासे दिखनफ्रानो माखासे जोंनि जानाय लोंनायफ्रावहाय गोबां सौदुरनायफोरखौ लाबोयो बिनिखायनो आं सानो जोङो मण्डलि दैदेनग्रा जाबायब्ला नैबे शास्त्रआव बुंनाय बायदि जोंनि रायज्लायनाय जोंनि साननाय हनाय जोंनि जानाय लोंनायफ्राव जायखौ मण्डलियारिफ्रा हामजाया बेफोरबायदिफोरनिफ्राय जों थख' जानानै जोंनि बिसासिफोरखौ जों दैदेनगोन आरो जोङो बेवहाय नुनो मोनो जाहैबाय जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा गोसो होनायजों मावख्रुबगोन आरो जोथोन लागोन अब्ला बेवहाय इसोरनिफ्राय गिदिर मोनसे रंजानाय
आरो जोंनि जिबनफ्रावहाय मा फैगोन गोजोननाय शान्तिया जोंना सफैगोन आरो बेल' नङा शास्त्रआ खोन्थादों जाहैबाय मा होननानै बुंदों बहाय गासैबो मावग्राफोरनि सायावहाय इसोरा जेब्लाबो आशीर्बाद होनानैहाय दैदेनलांगोन नाथाय समावहाय जोङो दैदेनगिरिफोरनि गेजेराव दुखु फैयो ना मालाबा जोङो सैनांनाय फैयो मालाबा निन्दि जानाय मालाबा मुगै जानाय मालाबा जोंनि मण्डलिफ्राव माबा मोनसे खुथि नाथि फिसा फिसाखौनो लानानैहाय जेंना जेंसिबो समस्या फैयो नाथाय शास्त्रआव बुंनो जाहैबाय जुसुवाखौ बुंदों नोङो गोहो खालाम मजेसनि गेजेरजों आं जाय बोसोनफोरखौ होबाय बेखौल' नोङो सानफ्रामबो नोंनि जिबनाव बाहाय अब्लानो नोंनि गासैबो नांगौ बिथिङाव नोङो सहाय मोनगोन आरो देरहालांगोन गोहो बोलो गासैबो आङो नोंजों लोगोसे दङ होननानैहाय बेबायदि बुंदों बेनिखायनो आं हामलायदों जोंनि गोदानै नैबे खनसायगुरि फेल'शिपआवहाय जायफोरखौ दिनैहाय सायख'नानै लाबोबाय आं सानो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनायखाय माखासे मेथाइ खननायफ्रा माखासे नियम निथिफ्रा मालाबा मालाबा एसे एनै गोरोन्थि जालायो ना गोरोन्थि माने बे मेथाइखौ बिदिसो रोजाबोमोन नै बिदिसोमोन होनलायनानैबो बुङो माने हादान एरियायावहाय जायगा दाबसेनिफ्रायल' फैया बेनिखायनो लिडारशिप जाबायब्ला गासैबोनिखौबो खोनासंनांगौ जागोन लिडारफ्रानो जुदि दै जोंनिया बिबिसिनि बिदिसो खनखायो होननानै जुदि गोरा गावनि बायदिल' लांबाय थायोब्ला बै सोरबा NLC नङाब्ला गुबुन एरियानिफ्राय फैनाय मानसिफ्राबो बोनो हाबथ'नाय गोबां थानो हागौ बिसोरबो बुंला दुखु मोनगोन ना बिदि जायोब्ला मालाबा मालाबा एसे एनै डाइभार्ट जालांनो नागिरो आरो खुथि नाथिया सफैयो आरो बेयावनो मा जागोन समस्या जानानै दैदेनगिरिफ्राबो बरिं मोनगोन ना बेनिखायनो आङो खावलायदों जाहैबाय गामि एरियानिफ्राय हादानाव जेब्ला फैबाय दैदेनगिरिफ्रा जोबोद केयारफुलिहाय जोथोन लानांगौ ना बबे हान्जानिफ्राय फैदों मा डिनोमिनेसननिफ्राय बेफोरखौबो एसे शेयार खालामलायनांगौ जायो रायलायनांगौ जायो ना दा बिनिखायनो आं सानदों हामबोल गुरै जानानैहाय जुदि मोजां इसोरखौ सिगाङाव दोननानै जुदि लाखाङोब्ला बे फेल'शिपआ दिनैहाय बेखेवबाय आरो बे फेल'शिपआ थांबाय थासिगोन फोरबोआ फैफिनागौमानि बे अरायबो देरलांबाय थागोन आरो सानसे मिशनारि बेयो मण्डलि जाहैगोन आरो बेनिफ्राय इसोरनि उद्देश्यआ मोजां फिथाइ थाइसेग्रा बे फेल'शिपआ मण्डलियाव बे महर लाहैगोन बेनिखायनो हामबायसै आं हामबायदों जेसेबां दैदेनगिरि फैबाय शास्त्रआव गोबां दङ खिन्थु जों बुंजोबनो हाया जों गुबुन प्रग्रामबो दंबावो दा आं बेखौल' बुंबावनो सानदों बे फेल'शिपआव जायफ्रा हाबगोन खामिगोन अन्नानै जोंनि बिसासिफ्राबो जेब्लाबो लिडार्सफोरनि दैदेनगिरिफोरनि बोसोनफोरखौ लानानै मोजाङैहाय जुबुरैहाय जुदि नोंसोरो पार्टिसिपेट खालामलायोब्ला दैदेनगिरिफ्राबो गोसो रंजानायजों दैदेनलांबाय थानो हागोन आरो मानिनायजों सोलिलायोब्ला इसोरनि बोरा जोंनियावहाय बे सफैगोन बेनिखायनो जायफ्रा बेयाव पार्टिसिपेट खालामगोन इसोरखौ खुलुमगोन सिबिगोन जायफोरखौ दैदेनगिरि लाबोबाय बिसोरनि बोसोनफोरखौ जेब्लाबो जोथोनै बाहायदो मानिदो अब्लानो जोङो नैबे हालामाव थानायफ्रा बोर गोनां जागोन आरो जों समायना इसोरनि आशीर्बादजों जों खांजाबाय थागोन अब्ला जों बेयावनो दोनदिनि ना जोङो गुबुन प्रग्रामबो दंबावो गोबां सात्रपातफोर दंब्लाबो आं बेखिनिखौनो फंनैसो ना गोबाङानो जोंनि फुराना मण्डलनिफ्राय फैखानाय आरो मेलेमगोनां दैदेनगिरि बांसिनानो बेनिखायनो आङो शास्त्रनि बाथ्राखौ सुंद' समनि गेजेराव बे मोननैसो शास्त्रखौ बुंनानै आङो बेयावनो दोनथ'बाय जोङो बिसिनि थाखायहाय लोगोसे जों आर'ज खालामनानै होदिनि जेन' बिथांमोना बेखौहाय दैदेनलांनायावहाय दुखु फैब्लाबो खस्थ' फैब्लाबो इसोरनि मोखांखौ नायनानै जेब्लाबो मोजां आखल आखुजों जोथोनै खांलांबाय थानो हायो जोङो बयबो जोङो प्रार्थना खालामो दिनैनो दिनैहाय जों बिसोरखौ गथायनि दा हामबायसै आं बेखिनिखौनो फंनैसो शास्त्रनि बाथ्रानि गेजेरजों थुलुंगानाय दैदेनगिरिफोर आरो बिसासिफोर जेसेबां बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन आं बथ साइड बेखिनिखौ बुंनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय जोङो प्रार्थना खालामनानै दिनै बेवहायनो दैदेनगिरिफ्राथ' फैबाय थानो उसुबिदा जानायसै जेराव दङ बेयावनो बे खनसायगुरि बाप्टिस्ट फेल'शिपनि जेसेबां सायख'नानै लाबोजानाय दैदेनगिरिफोर जाबाय जों बिसोरनि थाखायहाय जों लोगोसे जों आर'ज खालामनानै होनायसै जोबनायावहाय आङो बेनेडिक्सन लास्ट प्रेयारखौ खालामनानैहाय आङो फोजोबनोसै दे जों बिसोरनि थाखाय आर'ज खालामनानै बयबो आर'ज खालामदो दे बोलोग्रासिन अनख' इसोर आफा नोंखौ हामबायसै प्रभु इसोर आफा दिनैनि बे मोजां मोनसे प्रग्राम बे
ओपनिं खालामनाय आरो बेखौ फोथारनायनि गेजेरजों बे फेल'शिपखौ दैदेनलांनो थाखाय प्रभु नोंनि अनजाग्रा फिसाफ्रा गुरै गोसोनि नोंनि फिसाफोरखौ सायख'नानै दिनै लाबोबाय इसोर आफा आं खावलायदों प्रभु नोंनि बे अनजाग्रा फिसाफोरखौ नोङो हेफाजाब होदो आरो नों सहाय खालामदो जेसेबां प्रभु नोंनि फिसाफोर दङ बयबो दिनै प्रार्थना खालामदों आफा इसोर बे जायगायावहाय नोंनि महिमा दङ प्रभु इसोर नोंनि आशीर्वाद दङ प्रभु जायनि थाखाय दिनै प्रभु नोंनि रायजोनि थाखाय बे जायगायावहाय मोजां मोनसे दिनै फेल'शिप खालामनो गायसनबाय प्रभु नों हेफाजाब होदो प्रभु इसोर आफा इसोर बे गाहायनि सायाव जिथु बिबान मोनबाय आफा इसोर समाव दुखु फैगोन समाव खस्थ' फैगोन आफा आरो लोगोसे गोबां दुखुआव थानायखौ काउन्सिलिं नांगौसै नोंनि बाथ्रानि गेजेरजों थांनो हागौसै आरो बे नोंनि आशीर्वादजों जि खामानि रंजानाय गोसोजों जेब्लाबो सैसोनायनि आरो लोगोसे नोंनि बोरजों नोङो बे जायगायाव लाबोनानै दिनैनिफ्राय बे जायगायाव खामिनानै प्रभु अरायबो नोंखौ खुलुमनो सिबिनो बाख्नायनो बे थावनिफोरखौ बिसोरो सायख'बाय आरो दिनै प्रभु बिसोरो दैदेनगिरि हिसाबै नोंनि सिगाङाव गुरै गोसोजों बिसोरो लाबोजाबाय आफा नोंनि फिसाफोरखौ नों बोर होबाय हामबायसै प्रभु नोंनि अननायनि गेजेरजों बे गासैबो हाबायाव नों बोर होनायनि थाखाय हामबायनायजों बासायगिरि प्रभु जिसु ख्रीष्ट नामै बिबार आमेन। ओमफ्रायसै आङो बे समखौहाय जोंनि दैदेनगिरि